खुलुमबाय स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि हादर नाङैनो हादरनि मुंखौ सोलायनाय बाथ्राखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। बे समावनो गोबां बेजों सोंखारिलायनाय बाथ्राखौबो नुनो मोन्दों। बे समाव बेरेखा हान्जानि दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवाला बे समाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां केजरीवाला मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। भटखौ मोनगोनखौ गिनानै हादरनि मुंखौ सोलायनो नागिरदों होननानै अजद दैखांदों केजरीवाला। थांनाय 24 घन्टानि गेजेराव हादराव हादरनि मुं सोलायनायखौ लानानै बा सोलायनाय बाथ्राखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। जुदि बेरेखा हान्जाया गाबोन इन्डियानि सोलाय भारत खालामब्ला हादरनि मुंखौ सोलायना बिजेपि खालामगोन नामा? हादराव मुं सोलायगोन खौरांखौ लानानै गोबां सावरायनाय समावनो बिजेपि दोलोखौ बा बिजेपिखौ सोंखारिदों केजरीवाला। गाबोन जुदि जोंनि मित्रजित मुंखौ भारत मुं लाखियोब्ला अब्ला भारत मुंखौ सोलायनाय भारतनि मुंखौ सोलायना बिजेपि लाखिगोन नामा? भट खम मोनगोनखौ गिनानै हादरनि मुंखौ सोलायनो नागिरदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे समाव मोदी सरकारखौ गाग्लोबदों। बे समाव मोदी सरकारखौ गाग्लोबदों अरविन्द केजरीवाल बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। जुदि गाबोन मित्रजुदा भारत बिमुं जुदि होयोब्ला बिथांमोना बिजेपि गावसोरनि बा भारत हादरनि जे मुंखौ बिजेपि खालामगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। भट मोननांगौ बा भट मोननो खम मोनगोनखौ गिनानै बिथांमोना बे थांखिखौ लादों होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। खम भट मोनगोनखौ गिनानै बिथांमोना बे थांखिखौ लादों होननानै बे समाव फोरमायदों। भट खम मोननायखौ गिनानै हादरनि मुंखौ सोलायनो नागिरदों। भट खम मोनगोनखौ गिनानै बिथांमोना हादरनि मुंखौनो सोलायनो नागिरदों। जुदि बेरेखा हान्जाया गाबोन इन्डियानि सोलाय भारत खालामोब्ला बे समाव बिथांमोना भारतनि मुंखौ सोलायना बिजेपि खालामगोन नामा? बे गोख्रों सोंथिखौ सोंनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। बिजेपिनिसिम गिदिर सोंथि केजरीवाला बिजेपिनिसिम गोख्रों सोंथि सोंदों। बे समाव केजरीवाला भट खम मोनगोनखौ गिनानै हादरनि मुंखौ सोलायनो नागिरदों नामा बा नागिरदों होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां अरविन्द केजरीवाला मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। देखिए, मेरे को पास कोई आधिकारिक सूचना नहीं है इस बारे में कि ऐसा वो करने जा रहे हैं, लेकिन जैसा आप लोग बता रहे हैं ऐसी उड़ती उड़ती हवा सुनी है। ऐसा क्यों किया जा रहा है? ऐसा कहा जा रहा है इसलिए किया जा रहा है क्योंकि इंडिया नाम का कई सारी पार्टियों का एक अलायंस बना है जिसका नाम इंडिया है। तो अगर किसी पार्टियों का अलायंस इंडिया बन जाता है तो वो देश का नाम बदल देंगे। देश तो 140 करोड़ लोगों का है, किसी एक पार्टी का देश थोड़ी है। कल मान लीजिए इस इंडिया अलायंस ने अपना नाम बदल के भारत रख लिया, तो फिर भारत भी बदल देंगे। फिर क्या भारत का नाम बीजेपी रखेंगे या भारत का नाम फिर क्या रखेंगे? मान लो इंडिया अलायंस ने कल एक मीटिंग करके अपना नाम इंडिया से बदल के भारत रख लिया, तो क्या ये फिर भारत का नाम भारत बदल देंगे? ये क्या मजाक है? देश है भाई, देश इतने हजारों साल पुराना भारत देश है, इतनी बड़ी पुरानी संस्कृति है, इतना पुराना हमारा देश है, उसका नाम इसलिए केवल बदल के रखा जा रहा है क्योंकि इंडिया अलायंस बन गया और बीजेपी को ये लग रहा है कि थोड़े बहुत 4 वोट इनके कम हो जाएंगे इंडिया अलायंस बनने से, तो वोट कम हो जाएंगे इसलिए भारत का नाम बदल दो।
चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।